खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 22 फागुन दान 1431 एबा 7 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मावनायनि थाखाय बाङाय फिथाइ मोनगोन। बबेखानि खामानिनि थाखाय नोंथांनि बावसोमनाया खम जानाय नङा। गुबुनफोरजों सोमोन्दोआ गोजोनथाव थागोन। सावस्रिया दिनै मोजां जागोन। जेसेबां हायो बाहेरायाव जानायनिफ्राय गोजानाव था। सानजौफुनि उनाव आबुं जायै खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा गोसारलानाय हाबाखौ खुंनायाव जाफुंसारगोन। फिसा फिसा बाथ्राफोराव हमजानाया नारसिनथायखौ बांहोनो हागौ। नोंथाङा गोनांथि जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनानै गोजोननाय मोनगोन। मोजां नङै सुबुंफोरनाव जौगानायखौ नुनो मोनगोन। राङारि मुलाम्फानि गोख्रों जाथावना दं। लोगोफोरा नोंथांखौ मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै गोदान हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन, जायजों नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथाङा गथ'फोरजों पार्कआव थाबायनो थांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय नोंथांनाव गोबां खाबुफोर थागोन। माखासे जर'खा हाबाफोरा आबुं जागोन। दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। बे साना जिउराहायारि दावगानायनि थाखाय साबजाथाव। दिनै नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। सासे ब्राह्मणनो माबा मोनसे अनसुंथाइ हो आरो नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मदद मोनबाय थागोन। खामानि मावग्रा जायगायाव हाखु-दाखु खालामनाया खहा गोनां जानो हागौ। साननानै थिरांथाफोर ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। जिउनि बयनिख्रुइ साबसिन मुवाफोरखौ थारैनो मोनदांनो थाखाय नोंथांनि गोसो आरो गोसोनि दरजाखौ खेव। जिंगाखौ नागारनाया बेनि फारसे गिबि आगान। मोनसे गोदान राङारि गोरोबथाया महर लागोन आरो रांआ नोंथांनि लामायाव फैगोन। दिनै नोंथाङा फिसौफोरनिफ्राय गोबां रंजानाय मोननो हागौ। सिगांनि गोदै गोसोखांथिफोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। ओरैबायदि मोनो दि दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोबां खर्सा खालामनो हागौ। थेवब्लाबो नोंथाङा बे समखौ आबुङै रंजानो हागोन। जाफुंसारनायनि सिमां नुनाया गाज्रि नङा, नाथाय जेब्लाबो साननि सिमांफोराव गोमालांनाया नोंनि थाखाय खहा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोजा गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सामलायनो हायै रागाखौ दबथायनांगोन, नङाब्ला नोंथाङा गावखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। बदनाम आरो गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव थानाया मुलाम्फा गोनां जागोन। बांद्राय खर्सा खालामनायनि थाखाय नोंथाङा राङारि नारसिनथायजों मोगा-मोगि जानांगोन। खामानियाव नखरनि सोद्रोमाफोर आरो लोगोफोरजों बेले-बेजे एबा नांलाय-खमलाय जानायनि बिदिन्थि थागोन, जाय नोंथांखौ दुखु मोनहोगोन। बेरामिफोरनि थाखाय गोदान फाहामथाय एबा सार्जारि खालामनो नाङा होनना बोसोन होनाय जायो। सिबिनाय, मोन्थोर होनाय आरो धोरोमारि सानथौआ नोंथांनो गोजोन लाबोगोन। साख्रिनि बिथिङाव गोदान रादायफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंनि जिउ लोगोरिजों सानस्रियारि गोरोबलायै थागोन। गुबै सम्पथिनि लेनदेनफोरनिफ्राय मुलाम्फानि आसा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। बे राशिनि फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव माखासे सोलायनाय लाबोनो साननो हागौ, जाय बिसोरनि इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। मावख'नि आबहावाया एसे आलादा जानो हागौ, जाय नोंथांखौ एसे असुबिदा खालामनो हागौ। नोंथाङा गावनि आदारनि बागै एसे सांग्रां जानांगोन। नों जांक फुड जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फानि थाखाय दावबायनांनो हागौ।
बे राशिनि उन्दै गथ'फोरा गावसोरनि बिफानिफ्राय मोनसे मोजां अनथोब मोननो हागौ। बेलासियाव नोंथाङा नखरजों बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। गावनि खाफालाव केसर तिलक फुनना ला, नोंनि सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। कन्या राशि, नोंथाङा ओरैबायदि खामानि मावनांगौ जाय नोंथांनि सावस्रि आरो समायनाखौ साबसिन खालामनायाव मदद होयो। रांखान्थियारि जौगानायनि जाहोनाव नोंथाङा गोरलैयैनो थालांनाय बिल आरो दाहारफोरखौ सुख'नो हागोन। सानबोलावरिफोरखौ होसोनो नाङा आरो मोगथाङारि जा। गावनि लोगोफोरजों एसे सम हगार, मानोना बेयो नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा हरखाबै गावखौ गलाब बिबारनि मोदोमनायाव गोदोनाय मोनगोन। बेयो मोजां मोनलायनायनि निसा, बेखौ मोनदां। दिनैनि साना ओरैबायदि मोनसे सान जेब्ला जिरादफोरा नोंथांनि लुबैनाय बायदि जानाय नङा। मोजां मोननाय, खाथि रंजानाय, बेयो नोंथांनि लोगोरिजों मोनसे रमान्टिक सान जागोन। साबसिन इयुननि थाखाय सानथांखि बानायनाया माब्लाबाबो गाज्रि बाथ्रा नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि थाखाय मोनसे फिसा नाथाय जोबोद गोसो बोगथाबनो हानाय खाबु बेखेवनो हागौ। लुनाय एबा गुबै सम्पथिनि फालांगियाव रां थिसननाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। दिनैनि साना गोब्राब नाजानायनि सान आरो बेनि फिथाय महरै नोंथाङा बांसिन नारसिननाय आरो जिरायनाय गैयै मोननो हागौ। नोंथांनि उन्दै बिदा-फंबायनि मददआ नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना दाफोथाय आरो बेनि सैथोखौ मोजाङै फोरमान खालाम। जिउनि बयनिख्रुइबो जुजिनो गोनां थासारियाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साहसजों मोनसे थिरांथा लानो हायो आरो बेनि थाखाय गोब्राब खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि लुबैनायफोरा जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा फालांगियारि थांखिनि थाखाय गुबुन हादोराव दावबायलांनो हागौ। नोंथांनि दावबायनाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय खुसि मोननो हागौ, जाय नोंथांनि खुसिखौ बांहोगोन। नोंथाङा मावख'आव मोनसे बिबानगोनां खामानि मोननो हागौ, जाय आबुं जानायाव मुलाम्फा गोनां जागोन। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय साबसिन जागोन। दिनै राङारि बिथिङाव दिदोमथि फैगोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा सोमजिगोन। आरिमु आयदाजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा मोनसे गोमोथाव सान मोनगोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। भगबान गणेशनो लाडु बाव आरो नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, गावनि आबेगखौ सामलाय, गुबैयै रागा। रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय गावनि थि खालामनाय रां बावजानिफ्राय दाथां। दिनैनि साना नोंथांनि मोनथायखौ गोख्रों खालामनाय एबा जेंना सोमजिहोनो हानाय जायखिजाया खामानि मावनायनि सान नङा। गावनि आंगोखौ बुजिनो नाजा, नङाब्ला नोंथाङा गावखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। जुदि नोंथांहा बायजोआव थांनो सानथांखि दं, अब्ला बेफोरखौ जोबथा बुब्लियाव दोनथ'नो हागौ। नोंथाङा मिथियो ना नोंनि पार्टनारआ थारैनो नोंथांनि थाखाय बोर। बिसोरनि फारसे गोसो हो आरो बेयो नोंथांनि थाखाय रोखा जागोन। नोंथाङा गोबां मावनो लुबैदों, थेवब्लाबो बेयो जानो हागौ दि नोंथाङा दिनैनि उननि थाखाय जिनिसफोरखौ दोनथ'नो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि बेसादारि सुबिदाफोरा बांगोन। न' सामलायनायनि खरसाया बांनो हागौ। नोंथाङा बिमा-बिफानि आरो बाहागिफोरनिफ्राय राङारि हेफाजाब मोनगोन। गोदान खाबुफोरा नेगासिनो दं। नोंथाङा इयुननि थाखाय रां दोनथुमनांगौ, नङाब्ला उनाव नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गोदान रमान्टिक सोमोन्दोनि जाथावनाया गोरा, नाथाय गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ फोरमायनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रि सांग्रां जानाया गोनांथार। जायखिजाया दावराव-दावसि एबा नांलायनायनिफ्राय गोजानाव था। दिनै साननानै रायज्लाय, नङाब्ला नोंनि पार्टनारनि मोनदांथिफ्रा दुखु मोननो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय आबुं अननाय आरो मदद मोनगोन। नोंथांनि माखासे लोगोफोरा दिनै हेफाजाब होगोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा हरखाबै राङारि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि खामानिनि आखा-फाखाथिया बांगोन। जुलियारि सोमोन्दोआ गोदैजों बुंफबगोन। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियाव हरखाबै राङारि मुलाम्फानि मोनसे खाबु थागोन, जाय नोंथांखौ खुसि लाखिगोन। गावनि मोदायनो बिबार बाव आरो लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथाङा मोनसे गोजों इयुननि थाखाय सानथांखि बानायनो थाखाय दिनैनि सानखौ मोजाङै बाहायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों दावरायनि गोथां। मीन राशि। गावनि सावस्रिखौ नेवसिनाङा, जौ लोंनायनिफ्राय गोजानाव था। जुदि नोंथाङा नोंथांनि सोरजिलु रोंग'थिखौ थार लामाजों बाहायो, अब्ला बेयो जोबोद मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। हरखाब मोजां खौरांआ नोंथांनि थुलुंगानायखौ बांहोगोन। बेखौ नखरनि सोद्रोमाफोरजों रानलायनाया नोंथांखौ रंजानायजों बुंफबहोगोन। नोंथांनि आंगोनि गोदै आखुआ नोंथांखौ जुनिया मोनदांहोगोन। बे बुब्लिफोरखौ आबुङै रंजा। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। नोंथांनि जिउ लोगोरिजों बेयो मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। बेयो नोंथांनि इयुननि थाखाय सानथांखि बानायनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।